Dulai. Ayo. Oke. Ro. Halo guys, Jambu Blog sehingga buat kabar tapi lagi sedih nih ada gider nih ini sajani birthday dan थांमोना भिडियोखौ skip खालामालाखैनो नायलांबाय थाबानो जाबाय guys नोंथांमोना भिडियोखौ skip खालामनाङा short नाय नोङो full नाय share खालाम subscribe खालामना हो बारा नोंथांमोना नै खामानि मावगासिनो खामानि मावगासिनो जोंनिया मा तिरपाल सोंनो नागिरदों तिरपालखौ इयाव सोंगोन आरोना सायाव होगोन बे जाबाय खुन्थि फारगासिनो जोंनि माबा बाथौनि मेल सिलायगोन दिनै बिसोर माने खुन्थि फारगासिनो आरोना आरामसे नै बिथांमोना खुन्थि फारदो बेनिफ्राय नै सासे बे मोनसे जायाखै नामा जाबाय सादा खाइल बिनि गैया देखा नै मावगासिनो बिसोरो बाथौनि खामि हेबनाय मेल हेबनाय बेनो आरो मा खबर बिदिनो लाथिंब्ला गासिबो लेथ्रा जाजोब्बाय नोङो खामानि थिनबाय थायो आलासिखौनो मा आलासि फैनाय आलासिखौनो एकदम खामानि थिनलाबाय थायो माला सफैनाय बेखौसो सोंदों आं सफैनाया मैया मोना सफैनाय ओमफ्राय गेमबो दं ना गैयामोन नों फैनांनाया अबेसिम फैनांदों होननाय खारबारि सकसिम माजों फैखो फिलफिलिजों 300 लाबाय फिलफिलिया खैराबारि स्टेसननिफ्राय खारबारिसिम ओरैबायदि जाम्बा खालामबायलै ओमफ्राय बेखौ नों दुखु मोनबाय नामा दुखुथ' बहा मोननो होमबाबो नों गैयाव एसे नोंनि बुरै दंमोन ना एसे बाजै माबा माबि जामाय जाम्फानो सापदों बा माबाबाय बिदि जाबाय आरो अके बे जाबाय साराय बाल्थिं दाउ दाहाय बेयावनो सेने थुलु नुनु जागोन आरो दा नामा बेयावनो सब जाजोबगोन आरो दालि ओंख्रि बेदर ओंख्रि सब ओंख्रि देउरि जोंनि देउरि आफा बियो नै बानायगासिनो आरोना मादि बानायो नै संनाय बिथिं सखा जावगासिनो बिथांमोना बे जाबाय गय बेखौ मायाव होयो फाथालि बिदि मिजि हानांगोन आरोना बिदि फाथालियाव होयो फाथिखौबो थुख्रा मिजि बेखौबो हाबासो जायोना बेखौ मा होनगोन फाथालि जाबाय फाथालियाव होग्रा आरो मन्दपाव बाथौआव जाबाय जाहांबाय मेरा जोंना नै हेबगासिनो मेर हेबगासिनो नै मारै नुदों मेर हेबनायखौ मोजां नुदों ना कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय लोगो जादों मिरामिस बेदर रानि नोङो आथाय जानाय मेर हेबनाय हिसाबै जोङो मेर हेबनायनिखौ दोंसै ओमफ्राय गोमायना सफैलिया आरो गय खावदो ayo boy boleh di badan khatra nam deh semua enak iya
Mojangi manci dana. Mèo, nó kau dia. Guys, harus di pembayaran lah. Harus sampai tadi. Harus sampai payment sudah clear. Masih jual teh. Nah, ini ya. Ini sahabar di sekelaya di lebay. Eman boren. Florina, hai deh. Dilai ke saya lama deh. Hai lai deh. Deh. Dila hai lai. Kisika nazar na lage. Ah, Florina ini buka bas tadi. Tuda sampai. Bide. Si jambas buka sengna. Bar dia. Nih, kameramen Praiman, foto keep the papa. Wow. बिथां अन्जन बर'नि फिसाला तुलसी बर'नि जि फिसाजो माखि नाम मा नाम रैसुमि बर'नि नैथि फिसाजो बिथां मा नाम दोनदो लरिना बर'नि दिनै लरिना ना फ्लरिना बर'नि दिनै जोनोम सान बिथाङा थांनाय 2023 मायथाइयाव जोनोम मोननानै दिनैनि नैबे जुलाइ दान guys जाबाय खेखानाया थांबाय दाहाय आरो बेनि उनाव जागोन गाजि परसेट जानाय बेनि उनावसो ओंखाम बेफोर लाहार फाहार जागोन आरोना जागासिनो Dolai. Ayo. Oke. Ro. Asa hidup dulu. Naik. Tanggut ke mastra, dakhal sufina doङो ओमफ्राय दाहाय नायो gue माने mana nih opening खालामा opening खालामखाबाय नायखाबाय oh माने गस्ला बेखौ माने याव हैसिगोन गिफ्ट फैसिगोन माने दे थांदो नै स्टार गुटका दे माने नानिनो गस्ला जोबो oke नाथ' गुटका मेजरा बेनो जानो लुगैनाङा दे
प्लेट सिस्टेम बनायबाय नै बेबायदि केपासिटि गैया बारा होनो थाखाय बेखौ जाबाय पुरा प्लेट सिस्टेम बिथिं दङ मिरामिस दङ पनिर दङ बिथिं पनिरबो दं नै लाहार फाहार दालि जाजोब्बाय खाम जाजोब्बाय बास जानो जाबाय जानो जाबाय आरो बरिया बास जाजोब्बाय जानो थाखाय रेडि যাত্রা মিরামিস এজন পাইছি ইয়া মিরামিস খাওয়া বাস ভাত নাখাকে পলাইছিলো মই আকৌ ঘূৰাই লৈ আনলাই এই পলাইছিল মনে মনে মানে খাৰদমন চালাস খামজালাখিনি লাজিনানি দে খট গিলাকো খটটুকো খাবাই নাই ৰ Ya bilang kau tahu ada. Dania. Dania pun baik kau tahu ada. Karena dia aku pun ada. বঢ়িয়া Maya? Dia aku pun ada. Kawat phone korta barta. সোনকালে মই ৰখি আছো তো Asne bodyguard ani satala nani.